जोङो गेजेर जनाय दखरा गुस्टि बर' सुबुं आफादनि स्निथि बोसोरारि जथुम्मा लोगोसे गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि 31थि बोसोरारि जथुम्माखौ जों सानसेनि हाबाफारि लानानै दिनैनि बे डिसेम्बर दाननि 7 अक्ट' 2025 मायथाइनि बे सानखालि जोङो फाख्रि गेलेग्रा फोथाराव गासै मोनद' गामिनि मददजों जेरै फाख्रिगुरि, बदलपुर 1, 2, 3, मध्यपुर, बिष्णुपुर बे मोनद' गामिनि मददजों जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। जोंना गिबि हाबाफारि लादोंमोन। बे गिबि हाबाफारियानो जाबाय जायगा फोसाबनाय, नैथि हाबाफारि थांफैब्लां बेखेवनाय, थामथि हाबाफारि बायदि लादोंमोन जोंनि गाहाय साइनासालि बेखेवनाय, बिनि उनावहाय फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव गोथै सि बावनाय बेफोर हाबाफारिया जालांबाय। लोगोसे जों गासै गंफ्रोम गामिनिफ्राय जों थान्दै बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों। मोनसे गामियाव जोङो गासै सा 25 हांख्रायहरदों। दा जोंनि बे थान्दै मेलाव गासै 500-600सोनि गेजेराव सफैगोनखौ जों मिजिंथिदों। लोगोसे बे थान्दै मेल जोबखांनायनि उनावनो जोङो गेवलां मेलाव जोंनिनो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगां मिहिनेस्वर बसुमतारी सारखौ लिंहरदों। गाहाय आलासि महरै जोंनिनो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी सारखौ जों लिंहरदों। लोगोसेनो आइजो अनसाय आफादनि सासे नेहाथारि मानगोनां मुस्रिमा सुबारानि बसुमतारी आब'खौबो जों लिंहरदों। लोगोसे जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौबो जों गेवलां मेलाव हांख्रायदों। लोगोसेयैनो जोंनि थाखानाय बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोर जेरै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, धोरोमारि गौथुम, बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम गासै आफादफोरखौ जों लेंहरदों। जोङो सानो दिनैनि जोंनि जि सावरायनाय थान्दै मेल, बे थान्दै मेला मोनसे मोजां मोनसे महर मोनगोन, मोजां मोनसे थांखि लागोन बेखौ जों आसा खालामदों गासै थान्दै बिथांमोननि गेजेरजों। लोगोसे आलासि मानगोनां बिथांमोननिफ्राय जों गोबां जों मिथियै खोथाफोर, बे मिथियै खोथाफोरखौ जों मिथिगोन। जों बेखिनिखौ आसा खालामनाय जाबाय। जोङो बेखौ बुंनांगोन जोंहा 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोर जानायाव जोंहा दिनै बिबान सोलायगोन। बे बिबान सोलायनायाव गोदान बिबानगिरि फैगोन। जाय गोदान बिबानगिरि मानगोनां बिथांमोना जों मावख'नो हायै हाबाफारिफोरखौ जेन मावलांगोन। आं जाय बिथांमोना गोदानै बिबान मोनगोन बिथांमोननिसिम जोंनि आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंलांगोन बेखौ आं आसा खालामनाय जाबाय। आइजो अनसाय आफादनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम गिबि गिबियावनो गोसो गोरबोनि अननायारि सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दिनै खुंगासिनो 2 बोसोरसालिया जथुम्मा गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे खुंगा 31थि बोसोरारि जखनथाइ गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ जोङो दिनै खुंबाय। बे खुंनायाव जोङो थान्दै मेलखौ जोङो मोजाङैनो मोजां खुंफुंलांनो हादों। बै थान्दै मेलाव जोङो गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फरायना सिला बसुमतारीखौ जोङो गाहाय बुंथिगिरि हिसाबै लाबोदों। बेवहाय जोङो गोबां आइजो माहारिनि मोजां मोजां हाबा मावनो गोनां आरो आइजो माहारिया मानि थाखाय दिनै बेफोरबायदि गुलाय गुजाय संसार जानायाव गोबां जाहामेला जाबोबाय थानायखौ जों दिनै नुनो मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानांगौ होनना मेलनि गेजेरजोंनो गोबां आइजोफोरनो जोङो बोसोन होदों, गियान होदों। बिथां बुंथिगिरियाबो जोंखौ गोबां मोजां मोजां बोसोनजों आइजो बिथांमोनखौ खावलायदों। दिनैनि दिनाव आइजोफोरा गासिबो सांग्रां जानांगौ होननानै बिथाङा गोबां बोसोन होलांदों। बे बोसोन बायदियैनो दिनै जोङो बे गोलैसोना थानाय गेजेर जनाय आइजो अनसाय माहारिखौ गासिबो आलासि बिथांनि बुंनायखौ मोजाङै मोजां खोनासंनानै मोजाङै मोजां आइजोफोरा गावबा गावनि न'खरखौ मोजाङैनो दैदेनलांनांगौ होननानै जोङो गेबेङै फोरमायनाय जादों। आरो बे थान्दै मेला मोजाङैनो मोजां जाफुंलांबाय। बेवहाय जोङो
गाहाय थांखि आजावनानै लायो। जेरै जोंनि ओनसोलाव गोबां फरायसालिफोराव फोरोंगिरि गैया, माखासे जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो भुगिनांनानै दङ। बैफोर फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव जोंहा गोबां गथ' गथायफोरा गोबां खहा जादों। मानो होनबा दै बायदिसिना बारसोमनानैबो जों फरायसालियाव थांनो गोनां जायो। दिनै मोजां दालां गैया, मोजां थासारियाव जों गैया। बेनिखायनो जोंनि फिसा फिसौफ्रा बे फरायनायाव, बे फरायसालि थांनायाव जोबोद उसुबिदा, थांलाय फैलाय जान बाहनफोरा जोंना मोजां नङा। बेनिखायनो जोङो दिनैनि सानडे मेलनि गेजेरजों जों थांखि आजावनाय जायोदि जोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गैयैखौ थाबैनो जोङो बर' अट'नमास काउन्सिलनिफ्राय फोरोंगिरि हरनांगौ, बा फोरोंगिरि मोनगोनखौ जोङो थांखि बायदियै आजावनानै लानाय जादों आरो।